ओमफ्राय दा गोलैदेरदो आरो मा ससमा गाननानै गाइखेर लोंलायनाय बाल औ खान्थाल जाबाय ओमफ्राय गामसा गानलायनायसो नायनि सोर गानहोआ ए फेन गानहोनो रोङाखै नोंखौ दासो खिखांदोंना औ खिखांनानै नै आबौआ मा गानहोखो नोंनो गामसासो गानहोबाय न' नायनि दे मोजाङै मामा नोंखौ ओरै फै आयु हरदों आलियाया थाम्फै हरदों आयु न' खाथिनि आलियाया थाम्फै हरदों मुलि फुननोनो बेखौहाय ना मुलि फुनसै हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे भ्लग लानानै फैलायबाय दिनै थाबाय थाबानो जाबाय होमबा नोंथांमोनजों आं मामा शेयार खालामलांनो हायो थ' खालामलांबाय थानोसै थ' होमबा भ्लगखौ स्टार्ट खालामसै दे आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर नै बिराद गरम दिनाथ' फुंनिफ्रायनो गावखौ देखायनो आबैनो गामसा गाननायखौ आयौ मोजां नुदों दा सोर गानहोदों होनदों मोजां मोनथारदों गावहा फोरला फोथाबनो मोजां मोनदों बे जिनिसखौ सोमनानै दोनखांबायमोन आङो दासो फिसाज्लाया माला माला खोलैनानै दोनजोब्बाय नायगोन बे सोमलायदोंमोन आङो सोमनानै दोनखाबायमोन दहाय दसेनो ओरैनो सुनानैहाय गोसोम गुफुर बेल' दं ओमफ्राय मोनसे बेगर थायोना कफि सिड्स बेखौबो होनो सानदोंमोन आं गैया थारमाने माबायानो बेबायदि संनायनि टारगेट नंखायामोन आरोना ओमफ्राय दा आङो टमेट' गैयिनि थाखायसो बेखौ बानायनो नागिरदों नैबे जिनिसाबो ओरैनो थाबाय थायो बेखौबो होगारसैसो आङो मिलौलायनायनि सिबिं गुफुरा नोंखौहाय नोंखौ फुरा ग्राइन्डाराव देग्लिजोबसै हाथारला दे दा आङो बेखौ रुनानै लाग्रोसै एसे सोमनानै दोनखानाय दंमोन दाख्लैनो सोमनानै दोनखानायमोन ओमफ्राय बेखौ फ्रिजआव दोनबाय थादों बेखौहाय संख्रि एसे होनानैहाय एसे रुदबनानै लानोसै जानाया नायगोन बेयाव दङ थोरसियावहाय ओमफ्राय बिदियावसो टेबोलावसो खोलैनानै नै बेखौसो खनजालागासिनो सामब्राम सामब्राम खालि सामब्राम बासिनानै जायो सामब्राम गैला दरनै गोजो ए दे खुदो सेन्देला खुदो हाबदोंबा मुरि हाबबाय नै सेन्देला दे खुनानै लादो बादाम सामब्राम होनानैहाय ओमफ्राय मा होनो मुरि एवदोंमोन आङो नै गोथाव जादों बेखौनो जागासिनो फुदो आखाइजों फुदे आखाइजों फु आयो फुनानै गारहरबाय नै बेजों जाफिनबावबाय नायदो गन्थं खाथियाव नै फुख्लाबनानै थै गदों दा दाख्लैहाय दे औ दे आंबो जानोसै दाख्लैहाय थारमाने गेलेबाय थानायाव बोरैबा हमथा हरनाया आंनि आखायानो खुसेरफ्लांदों आरोना दे खिथाया औ दे थै गबाय गाहा जि खुसिसो ओमफ्राय थै गनायखौनो होना दे होना रागा खरा जाथारबायहाय बियो थारलायबाय ओमफ्राय फैफिननाय लोगो लोगो हनै खरस लाबोग्राया गावसो जै स्कुटि गाबबाय गावहा लानानै फैखाबाय आरो बे ससेनिफ्राय नैबेजों ओरै फैबाबो थाबायनानै फैबाबो बेयाव दलर थाथ'नांगौ ओमफ्राय गाव लाबोगोन मा लाबोगोन नायनि मा बेलाय ना बे माबा गोसोमबाथाय बेहा बेदर नाल'खा प्लास्टिक गोसोमबाथाय जाबायबो नायो बियो बिस्रा बेदर जागोन नालाय नै आलुजों दाउजों एवदों आलु दाउ बिदै दोनो दसेबो दोननो हाला आयु बेखौहाय माबा वालनि बै जिङावहाय माबायावहाय गाखोलाबायबाय न'नि
मा होनबावनो अयथासार जाबाय सेकेन्डबो आखाइ सुस्लाबनोबो हाया मोनसे माबा मावस्लाबनो हाया नै जासिगोन एसे बिदै दोनसिगोनदां बिदि जासिगोन ओमफ्राय आं आंनिखौ संसै दाना मा साखो आदा खोलोगोनलाय बियो बेबो जासिगोन नै खेब्रै खेबबासो जाबाय नामाथाय गाबोबावनोसै खेबसे ओमफ्राय गाव हारसिङै गेस गगारथोंसै नैबे दहायनि बे सोमनायफ्रा बेखौहाय गासिखौबो जमा खालामनानै दै सै गासिबो सिबिं सिबां दिनै फार्स्ट टाइम बेबायदि जाफेर नागिरदों नायनोसै माबायदि जायो एक्सपेरिमेन्ट होननाय जाहैबाय थारमाने आङो टमेट'जोंसो जानो नागिरदोंमोन बे माबाखौ राजमाखौहाय टमेट' एसे होयो नालाय ओमफ्रायहाय दिनै गैया बेखायनो गाव गोजाल' जागोन ना दा बेबो दं नालाय ओरैनो थालाबाय थायो रावबो जानायानो जाया आंबो दाना ना बेदरा खम जासै नालाय संजानायानो जाला आरो नङाबाथ' बेदरफोरजों जायो नाफोरजों जायोमोन नालाय दा बिसोर बांद्राय जालाबाया ओमफ्राय आङो बेयावहाय सामब्राम बानलु संख्रि एसे होनानैहाय ग्राइन्ड खालामसै आरामसे दुगैखांनायखाय मालाय एक्टर जानोनो हाबाब गानदो दे ससमाया है गानो र' नै बिबैया बिबाय गानहो हिर' जाननो मालाय एक्टर जाननो दुगैखांनायखाय आयौ बिदिसो गानथेराबोहाय आयौ बिदिबावसो गैलाहाय खर'आवसो लालायबावबाय ओमफ्राय जै हिर' जाबाय बुलाबायो मानसिफोरखौ नै गाननानै थांबाय हनै बुहैनोसै बियो न' सिङाव थानाय मानसिफोरखौ बुहैनोसै एक्टरा बुयो खोमा बुलायनाय नुवाखै बे गाबनांगौनो ओमफ्राय जाय बुजायो गावजों गाबनांगौनो ओमफ्राय दा गोलैदेरदो आरो मा ससमा गाननानै गाइखेर लोंलायनाय बाल औ जा मोजां नुखाबाय एक्टर नुबायहाय एक्टर बायदि मोनदों दा औ एक्टर ए बिदिबो दोनो एक्टरा ए एक्टरा बिदिबो दोनो ससमाखौबो हारसिं गाननो रोंगोन ना रोङाथाय हनै बा रोंबावोसो माथो आयौ साइज बुथारबायहाय माबा बिफा साइजनो मारै जाखो मारै जाखो आयौ बे एक्टराबो बोरैबा हानायसै खहे खथे ससमा गानग्रा थोद बिदि जायोनो खाफालाव थिखोलायनानै गाइखेर लोङो एक्टरा जाबा बायनानै दोननाय बानलु गैला आरोना ओमफ्राय दा बेखौनो नै ओइयाव बानलु थबसा दङ बेखौ खानानै एकदम गुन्द्रा बानायनोसै गुन्द्रा माने बे माबाफोरखौहाय सोमनानै दोननाया बेखौहाय बानलुआ नै जि मोजां थायदों दाबनो राफुंजोबाखै खिन्थु आङो बे ओंख्रिखौहाय माने गोथाव संनो रोङामोन आरो ओमफ्राय दा गोथाव संनो रोंग्रा जाबाय एसे ओमफ्राय टेकनिकखौबो एसे आलदा बानायसै नामा होननानै साननो रोंग्रा जाबाय आरोना सिगाङावहाय आंनो राजमायाहाय एकदम थावानोमोन संबाबो गोथावानो जाया ओमफ्रायहाय दा माने एसे लासै गोथावनिफ्राय गोथावसिन जाबोगासिनो ओमफ्राय दिनै आखाय एसे आलदा एक्सपेरिमेन्ट खालामसै सानबाय आङो दा नै खानानै लांगोन र' नै बानलुआ बेसे मोजां नै बेखौबो देखांबाय आङो गासिबो सामब्राम बानलु होनानैहाय संख्रि एसे होनानैहाय देबाय दा संसै जागायजेनसै
दा नै लोगोफोर आङो जानोसै दे एकदमबारे नायनोसै माबायदि टेस्ट जादों बे दिनै फार्स्ट टाइम नालाय बै गंगार दुन्दियाखौ होनो मोनबा मोजां जागौमोन नै बे थोरसियावबो माबा नांहोजाया बिदै नांहोजाया बांद्राय ओरैनो सासेयावल' जानो लुगैबाय आं माबायदि टेस्ट जादों मिलौलायसिगोन दे बरिया बिराद गोथाव जादों नै बानलु बब्रा माबा आं जायखिजाया गोथाव संनो रोंखाबा बे ओंख्रिखौहाय ओमफ्राय दिनै आरो बेजों संनानै जाफेरै ओंख्रि ओरैबायदि गोथाव मोनजाबाय बेयाव सेबनानै जाबा बिराद गोथाव आङो बे थोरसिखाय बिदिखाय नांहोआसै थोरसि गुफुरखौसो लानांगौमोन लेबु सेबनानै गोथाव जाखादों सङै खावै अबस्थाया गैखाला नायखायासै आं महर मोखांखौ जायखिजाया ओरैबायदि गोथावखामोन ओंख्रियाहाय बुंनांला आरोना खहाब्रेखाबाय होमबा बेखिनियावनो दोनथ'नोसै दे नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं